आङो मोनसेया जाहैबाय जे उदालगुरि जिल्लायाव गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा हास्थायनाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि दैखांबोनाय बायदियै दिनै मोनथाम साबजेक्टखौ लानानै उदालगुरि कलेजाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पासा स्टार्ट जाबाय आरो देग्लाय बोसोरनिफ्रायनो बेवहाय एडमिशन जागोन मोनथाम साबजेक्टआव 60 फरायसाया एडमिशन लानो हागोन आरो गिबियाव क्लास खालामजेननो थाखाय नैबे सोलोंथाइ बोसोराव जोङो 42 लाख रां सेंसन होदो जाहाथे क्लासखौ स्टार्ट खालामनो हायो फैगौ बोसोराव बिनि बिल्डिंखौ लुनो थाखाय नैबे बोसोराव जोङो 1 करोड़ रां होदोंमोन फैगौ बोसोराव सरकारनिफ्राय आरो 5 कोटी रां होनो थाखाय दिनै फोसावनाय जादों आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बे केम्पासनि थाखाय बिथाङा एप्रुभेल होदों बिनि थाखाय आं बिथांनि खाथियावबो आंनि साबायखरखौ बावो आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो जोंहा उदालगुरि कलेज मोननैबो फसंथानखौ आं धन्यबाद होयो बिथांमोननि मोजां कोअर्डिनेशनाव दिनै जों बेखौ मावफुंनो हाबाय आरो बेवहाय अलरेडि हा बिनि थाखाय होखानाय दङ बे हायावनो बेखौ लुनाय जागोन आरो इयुनाव उदालगुरि जिल्लानि बा सनितपुर बिश्वनाथ जोंहा साहा आरो सानजा ओनसोलनि फरायसाफ्रा बेवहाय फैनानै गोजौ सोलोंथाइखौ लानो हागोन जायफ्रा क'क्राझाराव थांनो गोनां जादोंमोन गुबुनाव बे फरायसाफ्रा बेवहायनो सोलोंथाइखौ लानो हागोन बेनिखायनो गोबाव समनि मोनसे गांनाय उखैनाय एबा दाबि दाबा एबा हास्थायनाय बियो दिनै उदालगुरियाव मावफुंजाबाय बिनि थाखाय उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनो आं हामलायनाय बावो बेजों लोगोसे दिनै उदालगुरियाव गुबुन अंगनबादियाव खालि जानानै एबा जि मोनसे भेकेन्ट जानानै थानाय पोस्ट बेखौ सुफुंनो थाखाय 276 केन्डिडेटफोरनो एपइन्टमेन्ट होनाय जादों बेखिनि एपइन्टमेन्ट मोननायनि उनाव जोंनि जि उन्दैफोरखौ जि जोंनि चिल्ड्रेन्सफोरखौ जोंहा बायदिसिना रोखोमनि सोलोंथाइ बिथिङाव सावस्रिनि बिथिङाव निउट्रिसननि बिथिङाव अंगनबादिया सापर्ट खालामनांगो बे सापर्टखौ मोजाङै खालामनो हागोन आरो नैथियाव जोंनि जायफोर प्रेगनेन्ट मादार एबा मादार्सफोर बेखौ जेरैबायदि ICDS प्रजेक्टनि थ्रुयै हेल्प खालामो बेबो जोबोद मोजाङैनो हेल्प खालामनो हागोन नंखायनो उदालगुरियाव दिनै मोननै मोजां खामानि जाफुंबाय बिनि थाखाय उदालगुरिनि रायजो राजाफोरनिसिम आङो दिनै हामलायनाय बावो बिजाथिखौ जों फोसावगोन जोंनिया बिजाथिया गासैबो रेडि नाथाय जिहेतु पार्टिनि मानसिफ्रा बयबो मुखुब जानानै दङ पार्टिनि बायदिसिना खामानियाव आरो समाबो जोंहा दंबावो नंखायनो 15 आगस्टनि उनाव जोङो जोंनि बिजाथिखौ फारियै जों फोसावलांगोन थिग बेबायदिनो ससियेल मिडियायाव नुबाय थानो मोनदों दिलीप सरकारा मोनसे गोरा बाथ्रा बुंदों जेरै गासैबो BTR नि मानसिफोरा गुवाहाटियाव हाबानो हायोब्ला जों मानो हाया बिदिके ट्राइबेल ब्लकनि बेलायाव बुंबाय थादों सरकार फैयोब्ला सिदा खालामनांसिगोन होनना बुंदों BTC ओनसोलखौ बियो बिथांमोननि बाथ्रा बिथांमोना राजखान्थिखौ माबायदि खालामनो नागिरदों जों मिथिया नाथाय जोंनि ओनसोलाव बे ट्राइबेल एन्ड ब्लक होननायनि जि आयेन बियो दिनै जानाय नङा बियो भारत उदांस्रि समनिफ्रायनो जानाय आयेन बियो चेप्टार 10 1886 लैंड रेवेन्यू रेगुलेशन एक्ट चैप्टार 10 आरो 6 शिड्यूलाबो बै समावनो जानाय दिनै सा सानजा भारताव गासै गंजि 6 शिड्यूल काउन्सिल दङ दा बेफोर आयेनफोरखौ बिथांमोना मोजाङै स्टाडि खालामा ना राजखान्थि एजेन्डा लानानै बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा सोरबाया बुंनाय बायदिनो जे दिनै माबा माबि खालामनो हागोन बेबोथ' नङा जोंबो दिनै सरकाराव दङ जोंबो सोमावसारनानै फैनाय आरो बेफोर जेंनाफोरखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय जों सोमावसारबोदों जों जेब्लायसिम थागोन बेवहाय रावबो बेखौ सोलायनो हाया जों जेब्लायसिम खामानि मावबाय थागोन बेखौ जोङो अराय सम प्रटेक्शन होगोन आरो बेवहाय जेबो कमप्रमाइज जानाय नङा LPMनि थिसननाया विदिन नेक्स्ट 3-4 डेजआव जोङो बेखौ खालामगोन सार बिश्व दैमारि मोनसे सोंथि खालामबावदों नोंथांखौ बुंदों जेब्ला BJP सरकार फैयोब्ला आंनो CM जागोन होनना बुंदों बिश्व दैमारिया आरो बेजों लोगोसे नोंथांखौ बुंदों पिएसए कर्टब्ला दिनै रन्जन दैमारिफोरनि थाखायसो जादों होनना बुंदों अब्ला दिनै उदां अख्रां मानो फैनो हायाखै होनना बुंदों सार बिनि फिननायखौ बिथाङाबो मिथिगौ आं होलायनांगौ खोथा गैया आयेन कानुनजों देशआ सोलियो आरो देशनि आयेन कानुनजोंनो जोङो सोलिनो गोनां जायो दा जोङो नाजाबाय थादों 54 NIA केस बिथांमोना दायो बेल मोनबाय CBIआव 6 जन दङ जोंहा NDB वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बेवहाय दङ बिनि थाखायबो जों नांगासिनो दङ दा नंखायनो आं फोथायो जे देशनि आयेन कानुना जेरै दङ बेजोंनो खामानि मावनानै सानसे नङा सानसे जोङो थाबैनो रन्जन दैमारि बिथांखौबो उदां अख्राङाव लाबोनो हागोन बेनि थाखाय हादोरनि नखर मन्त्रि बिथांजों आं रायलायदों खननै खनथाम रायलायबाय बावैसो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि MP जों गासैबो थांना रायलायदों हम सेक्रेटारिजों रायलायदों आरो बेवहाय गोबां पजिटिभ रायलायनाय जादों बिथांखौबो जे बरननो हागोन जोंहा फोथायनाय दङ आरो मोनसे खोथाखौ जारजियाथ' माने UPPLखौ फेजेननो थाखायनोथ' अपोजिशना पलिसि खालामगोन नाथाय UPPLआ जेनगोन ना जेना बेखौबो नायनांगोन जे UPPLआ दिनै 5 बोसोर सरकार सामलायनायनि उनाव रायजो राजाफोरजों थानानै माहारि आफाद धोरोम आफाद
गासैबो आफाद जातीय संगठन गासैजोंबो खामानि मावनायनि उनाव UPPLखौ दिनै बयबो बजबनानै लानायनि उनाव 26 हारिया बजबनानै लानायनि उनाव सोरबाया दिनै UPPLखौ फेजेननो थाखाय बिथांमोना हागोन ना हाया बैसिम खामानि मावनो दिनैनि थासारियानो बुंगोन दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव UPPLआ गिनांगौ गैया रायजो राजानो जों अननाय होदों रायजो राजाया जोंनो अननाय होदों रायजो राजानो जों मान होदों दा बे हिसाबै जोंहा फोथायनाय दङ UPPLआ बयनिख्रुइ बांसिन मासि मोननानै सरकार दागोन थेंक